हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जों मोसानो प्रेक्टिस लागासिनो दिल्लीयावहा मोसाहैनो थाखाय खेराइ मोसाहैगोन ओमफ्राय आरो बड'लेण्ड आइडल दङ उदालगुरियाव बेनि थाखायबो प्रेक्टिस लाखादों ओमफ्राय दिनै दख'ना गाननो हायासै लोगोफोर बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय नेक्स्टआव गानगोन आरो नेक्स्ट प्रेक्टिसाव दिनै गानस्लाबनो हायासै बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो नायखांनानै लाइक कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर नै लोगोफोर आङो प्रेक्टिसाव थांनायनि सिगां जोंहा आइया फिथा बानायदोंमोन बेखौनो भिडिअ लानोसै होननानै लाबाय आरो नै आनारकुलि बानायदों आरो नोंथांमोनाथ' बयबो बानायनो रोंखायो जानो हागौ थेवबो आङो भिडिअ लाना दोनसै होननानै लानाय जाबाय आरोना नै नालेंखरफोरखौ एवना लाखाजोब्बायमोन आङो नालेंखर एवनायफोरखौ होबाय थानो हायासै ओमफ्राय नै दा आइया नागासिनो फिथाखौ नै दा माबायदि बानायो नायना लादो नोंथांमोना जाय आनारकुलि बानायनो रोङा ओमफ्राय नै नालेंखरखौ बेबायदि होना होयो आरो गेजेरावहा जि गोथाव मोनामखादो नालेंखर जि साइज दुखादो आरो नों नै लोगोफोर नालेंखरा ओरैबायदि साइज गोमो जाथारदों आरो अन्थावथावनो बोरैबा मोनसे मोजां नुदों आरो ना नालेंखरखौ मोजां माने रियेलावबो मोजांखा मबाइलावबो मोजां नुदों आरो जि गोथाव मोनथारो आं बिदि एवनाय नालेंखरखौ आरो आनारकुलि हटेलफोराव जास्लायस्लाय न'निया न'आव बानायना जानांगौ ओरैबायदि गोथाव मोनजायो आरो न'आव बानायनाया मोजांसिन जायो हटेलफोरनिस्राय नै दा जाहांबाय ओमफ्राय थाव गुसुआवसो सोमना लाग्रोनांगौ होमबानिया बांसिन मोजां जायो आरोना थाव गुदुङाव होनाङा लोगो थाव गुसुआव सोमना लाग्रोनांगौ बे थावखौ फुदुंनाय नङा थाव गोथांसो ओमफ्राय दा बिदि सोमना दोनथ'ग्रोदों आरोना थाव गुसुआवहा बानायखांनायखौ नै लोगोफोर ओमफ्राय जोङो थाव गुसुआवसो सोमदोंमोन नालाय ओमफ्राय दायो गेसाव होनोसै ओमफ्राय जासिगोन आरो आनारकुलि ओमफ्राय बेलेगा माबायदि बानायो मिथिया जोंहानिया थाव गुसुआव सोमग्रोना लायो आरो नै दा गेसखौ अन खालामबाय जि बरिया जाखादो आरो नै दा लोगोफोर एसे बेलथायनानै होनोसै आरो नङाबा खामनो नागिरो नालाय ओंखायनो अरखौबो बारा एसां गोदोर होना लानाङा एसे नर्मेल होनानै बेलथायना होनांगौ आरो नङाबा सिंनिया खामजोबग्रोगोन आरो गोदोर होबा नै लोगोफोर जाहांबाय गोमो जाहांबाय आरोना मोनसिगोन बारा गोबाव नांला ओमफ्राय खावसे बै राइसआ बारा मोजां नङामोन बानायग्राया गुगाना होदों आरो गेजेरावहा नै मोनबाय दा लोगोफोर थिखांना लानोसै एसे खामनाय जाबाय आरो जेबो नङा होमबाबो गोखा मोनजाया बांद्राय खामबासो गोखा मोनजायो आरो
नै लोगोफोर मोनबाय दा फिथाइया आंनिया आनारकुलि फिथाइया ओमफ्राय दायो थाव गुसु जाबासो गोदान होफिनसै ओमफ्राय थावखौ दसे गुसु खालामसै नै बिथिं दा गोदान आरो बानायबावगासिनो खावसे एवखांबाय दायो थाव गुसुआव सोमना होलायनोसै आरोना बेखौ दा बानायबाय थानायखौ थफ्ला थफ्लि लाना मा थांनोसैलाय रंना लोगो हमफायदो नामा गोदाव सोराव सोरखौ लोगो हमफायदो आलासलै सोरखौ लोगो हमफायदो सासे बांगाल सिख्लामोनलै लेंहरबाय दा लोगो हमनो ओमफ्राय दा जों सानैखौ सोर सासेखौ लानाय जाबाय खारलांफिनबाय जोंखौ नांलानो नंगौ नामा दा थांफिनसै न'आव नै जोंहानि दाखालि बावै ना मोनसोनाय फुख्रिया नैबेनोमोन हो खिथादे नै जोंहानि आपेल फिथाइया मादि थाइसोदो रायजोफोर जि बरिया थादो नै जोंहानि आपेल फिथाइया गाहायनिफ्रायनो थेखादो जानोबा फाय सोर सोर जानो फाय फाय नै लोगोफोर जोङो प्रेक्टिस लानो थाखाय फैबाय आरोना बड'लेण्ड आइडलनि थाखायबो ओमफ्राय दिल्लीयाव थांगोननि थाखायबो मोसानो प्रेक्टिस दङ बेनि थाखायनो फैबाय लोगोफोर सानै इसोरो एसे गोजाननि आरोना ओमफ्राय दा नै जों दा टेरास लाहानाव थांगासिनो जोंहानि टेरास लाहानि खाथि नालाय बेनिखायनो थाबायनानै फैबाय आरो नै जोंहा फोजाखां करिय'ग्राफारा मोसानो फोरोंगासिनो आरोना स्टेप दिहुनगासिनो दायो नै बिथिं टेकुआ गेलेगासिनो नै दायो हिन्जावसाफोरनिया जोबथ'लायबाय दा हौवासाफोरनि जालायबाय आरोना मोसानाया स्टेप दिहुननाया मा जाखो? हाला जां फोजाखांनि खुगाखो बोरैबा गिथावना नुखादों बे फरायसामान मोसायाखै साबबाय दङ बास सोदोदां बियो फरेस्टखौ बानायनाय नुबाय आं फरेस्टखौ जि बानाय नुखादों गोसोआवल' लायोबाय खिन्थु स्टेजाव होगोन आरो
जोंनिया प्रेक्टिस लानाया हर जालायलायबाय आरोना मानोना जों गाबोननो मोसाहैगोन आरो बड'लेण्ड आइडलाव ओमफ्राय दासो प्रेक्टिस लाब्रबदों आरो जोङो जा माबायदि जागोन मिन्थिला आरोना गाबोननो दा नै सोलोंगासिनो बिसोरबो सानसे दङ जोंबो सानसे Bini non ba biya kayo ni? Mwsanw Thakhai. Mwsanw sırası. Mwsanw kumandı. Anday baba simpel na. Sila